गिबि गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम साबायखर जासिबाय दिनै सानजा सानजारि नोगोर खौसेथि बर' सुबुं आफादनि जि बानजायनायाव मिरु खौसेथि बर' सुबुं आफादनि बिथोन बायदियै दिनै जि दखरा आफादफोरा खोन्दो आफाद दानाय बे खोन्दो आफाद दानाया अलरेडि जानानै थांबाय। दिनै बिनिनो खोन्दो आफादनि जा दैदेनगिरि बिथांमोनखौ बिबान गथायनाय हाबाफारि बे बिबान गथायनाय हाबाफारिखौ दिनै जोङो सानजारि नोगोराव थानाय एक्सपिरियेन्स वेलफेयार ससाइटिनि जि गाहाय मावखुलि बेहाय जोङो दिनै लादों। दा बेयो जोंनि नोजोरा थांखिया बेनो जे दिनै जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जेब्ला 2013 मायथाइयाव जोनोम जादोंमोन, जोनोम जाखांनायनि उननिफ्रायनो दिनै बिटिआरनि बायजोआव थानाय बर'फोरनि जि थामोनथा राजखान्थि मोनथायनि थाखाय दिनै जुजिबोदों। दा बे जुजिबोनाय लेखायैनो जोङो दिनै बिटिआरनि बायजोआव बिटिआर एकर्डजों फैफानाय जि जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जि मोनसे सुक्ति जाबाय, दा बियो जे सुक्ति बे सुक्तिया दिनै आबुं महर मोनाखै होननानै जों बुंनांगोन। दा बेजों लोगोसे जोङो जोंनि खौसेथि बर' सुबुं आफादा जे खोन्दो आफाद दानायनि मेन उद्देश्यआ जाबाय जे गामि आफादजों थानानै जे जोंनि सोलोंथाइ, जोंनि जि गामिनि जे समस्याफोर बे समस्याफोरखौ लानानै जिहेतु जोङो खामानि मावनांगौ गोबां दङ आरो जोङो गामि ओनसोलाव जिहेतु जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा जे दिनैनि दिनाव जोङो नुयोब्ला जे बबे लामाजों थांगासिनो दङ, दा बेखौ जोङो दिनै बुंनांगौनि खुनु खोथा गैया। जों दिनै गाव गावनो नुखानाय। दा बिनि गेजेरजोंनो जोङो दिनै खोन्दो आफाद दानानै जे जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जोङो सांग्रां खालामनो दिनै नागिरदों। सोलोंथाइ बिथिंखौ लानानै बा जोंनि ओनसोलाव थानाय जा समस्याफोर बे समस्याफोरखौ लानानै जोङो दिनै सांग्रां खालामनो थाखाय दिनै जोंनि बे खोन्दो आफादखौ जों दादों। दा बेवहाय हयथ' गुबुना साननो हागौ जे खौसेथि बर' सुबुं आफादा जे धेमाजि जिल्लानि सिङावबो हयथ' सोरबाया सिन्थाबो खालामनो जानो हागौ, हयथ' सोरबाया एसे एनै बुंगोनबो जे खोन्दो आफादखौ दिनै मानो एसेबां प्रयजन दङ। दा बे खोथाया दिनै बेरखांदों। दा बेखौनो जों बुंनांगोन, बियो गुबुन आफादनिबा बियो मोनसे राजखान्थि हान्जा नङा। बियो जोंनि समाजनि आरो जोंनि जि फैबाय थानाय इयुनखौ जों नोजोर बोनानै जे जोंनि लाइमोनफोरखौ जोङो मोजां लामाजों लाबोनो थाखाय बा गामिनि जि रायजो राजा बिथांमोनजों थाफानानै जि खामानि मावनो थाखाय बा जोंनि जिल्ला आफादफोरजों दखरा आफादफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनानै खामानि मावनो थाखायसो जों बे दिनैनि बे जि खोन्दो आफाद बे खोन्दो आफादखौ दादों। दा बेवहाय हयथ' गुबुना गुबुन सिन्था खालामनो हागौ जे दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा जे खोन्दो आफाद दानायनि ओंथिखौ दिनै उल्थासो बुजिनो हागौ। हयथ' राजनितिक मोनसे माने खोन्दो आफाद नामा हयथ' बिदि साननो हागौ। नाथाय जोङो जि खोन्दो आफाद दानाय बे गुबुन आफादनि मोनसेबो हेंथा बे आफाद नङा। आरो जोङो दिनै गुबुन आफादजों जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव जों बुंनो थाङोब्ला बे जोंनि माहारियारि आफादफ्रा जोंनि जेसेबांनि बर' माहारियारि आफादफोर दङ, बै बर' माहारियारि आफादफोरा दिनै जों खौसेनो जों खामानिफोर मावबाय थादों। आरो जों फैबाय थानाय समावबो जा जोंनि खोन्दो आफादखौ लानानै दखरा आफादखौ लानानै जों गासै जोंनि जिल्ला आफादफ्रा जोंनि बर' माहारिनि जि आफादफोर दङ बै आफादफोरजों थाफानानै जों ज'यै खामानि मावलायनो थाखाय आरो खामानि मावनायाव एसे गोरलै जानायनि थाखायसो जों दिनैनि बे जोंनि जि खोन्दो आफाद दखरानि सिङाव थानाय जि खोन्दो आफाद बै खोन्दो आफादखौ दिनै जोङो दाफुंनानै लादों। जोंहा दिनै खौसेथि बर' सुबुं आफादा गावहानो मोनसे संबिधान दङ। बै संबिधाननि जि दहाय, बे संबिधाननि दहाय लानानै जिहेतु दिनै जों समायखिरा लाहोबाय, संबिधाननि जुदि बेरेखा जुदि हाबा मावोब्ला बेखौ जोङो जोंनि जि संबिधान बे संबिधान बायदियै जोङो बिनि सायाव जि एक्सन जोंहा संबिधानाव दङ बेबायदि जों एक्सनखौ लागोन। हयथ' जों बिबाननिफ्राय जिहेतु आरजायै जुदि खामानि जुदि मावोब्ला बे जोंनि संगठननिफ्राय बा जोंनि आफादनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय बेखौ बोखारनानै दोननाय जायो। खोन्दो आफाद दानाया गासैबो जिल्लायावनो जागोन। बियो मिरुनि बिथोन बायदियै जोङो दिनै बेखौ जिहेतु जागायजेननाय सानजारि नोगोर जि दखरा आफादा धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोरानो दिनै जागायजेनबाय आरो बेखौ गासैबो जिल्लायावनो लांनो थाखाय दिनै जोंनि मिरु आफादा दिनै सावरायबाय थादों। हयथ' जों बेखौ दिनै मिरु आफादनि जि बिथोन, बे बिथोन बायदियै जोङो जिल्ला आफादा दखरा आफादनो बिथोन होबाय। दखरा आफादा बिथोन मोननाय लोगो लोगो बिथांमोना दिनै खोन्दो आफादखौ दाफुंनानै लाबाय। बेहाय खुनु थारमाने बबेबा मोनसे जिल्लायाल' दागोन, बबेबा मोननै जिल्लायाल' दागोन बे नङा। गासैबो बिटिआरनि बायजोआव थानाय गासै 22 खान जिल्लायावबो बे जि खोन्दो आफाद बे गामि आफादखौ दाफुंनानै लानाय जागोन। बेखौ जोङो गंबेसे गामियाव दानाय जागोन होननायनिथ' नङा। जेराव गामिया गिदिर गामि दङ बे गिदिर गामियाव हयथ' गंसेनो दादों आरो जेराव गामि फिसा दङ बा न'खरफ्रा एसे खम दङ बेखौ गंनै गंथाम गामिजों गोरोबनानै बा मिलायनानै बेखौ मोनसे खोन्दो आफाद दानाय जादों।
जोङो नुबाय गोबां माने जोंनि खोन्दो आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लाफैदों। बेहाय जोङो दिनै साबायखर बावनांगोन आरो जों सिन्था खालामदों हयथ' जोंनि गामि आफाद जि खोन्दो आफाद दानायाव एसेबां बिबानगिरिफ्रा बिबान लानाय नङा नामा बेखौ मोनसे सिन्था खालामदोंमोन। नाथाय जों दिनै नुबाय जे गोबां जोंनि दैदेनगिरि बिथांमोना गामि खोन्दो आफादनि बा गामिनिफ्राय गोबां माने रायजो राजा बिथांमोना बाहागो लाफैदों, आइजो बिथांमोना बाहागो लाफैदों। हयथ' नोंथांमोना नायबा नुगोन आइजो बिथांमोना बेहाय दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लाफैदों। जेबो बुंनांगौ गैया, जोङो बुंबाय थादों जे बे जोंनि जि खोन्दो आफाद बा जोंनि जिल्ला मिरु आफादा खावलायनाय लेखायै जिल्ला आफादा दखरा आफादखौ जिहेतु बिथोन होदों, बेयाव जोंहा जेबो बुंनांगौ बा कमेन्ट होनांगौ जेबो गैया। बेयो गुबुन आफादनि बा गुबुन दोलोनि बेयो मोनसे आफाद नङा। बेयो जास्ट जोङो गामि खोन्दो आफादा रायजोजों थाफानानै खामानि मावनो थाखाय आरो जि इनफरमेसनफोरखौ गामिनि जि हालसालफोरखौ जोङो थाबैनो मोननो थाखाय जोङो गामिजों गोरोबनानै, गामि आफादजों गोरोबनानै, दखरा आफादजों गोरोबनानै खामानि मावनो थाखायसो जों बेखौ दादों। नाथाय बेहाय जोङो गुबुन आफादखौ माबा मोनसे बुंनो गोनां बा गुबुन आफादा मानो दादों, जोंखौ मानो बुंदों, बेहाय बुंनांगौनि जा जेबो माने गोनांथि गैया आरो जों बुंनायबो नङा।